निसोमाया हालामा थांनाय 17 बोसोरनिनो दिनैसिम नैबे 5 बोसोरनि 3 बोसोरखौ हमफायोब्ला 15 बोसोरा BPF नि आखायाव दङमोन। बे 15 बोसोर BPF नि आखायाव थानाय निसिमा हालामखौ BPF आ जे जौगासारनायनि खामानि मावाखैमोन बेखौ जों बुंलायनो गोनांथि गैया, बेखौ निसिमानि रायजो राजाफ्रानो बुंनो हादों। मानोना बावैसो मानव गेदेर जोंनि MLA बिथां जयन्त बसुमतारिया मा डेभेलपमेन्ट स्किमखौ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव निसिमा हालामाव लाबोदों बेखौ आङो दुनायै बा खेबनैनि थाखाय बुंबावनांगौ होननानै सानाखै, जायखौ MLA बिथाङा रोखा रोखा बुंनानै गालांबाय। दा आं मोनसेल' बाथ्राखौ बुंनो नागिरदों, थांनाय 17 बोसोराव हारिनि मुं लानानै थामोनथानि बाथ्रा बुंनानै जाय हाग्रामानि दैदेननायाव BPF आ बे ओनसोलनि बर' आरो अनाबर 35 लाख सुबुंफोरखौ गावसोरनि सरकारनि सिङाव लांनानै मानसिफोरखौ जाबायदि थगायबाय, बे थगायनायखौ जोङो मोनथिसेयावबो मोनजाखासेयावबो दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव BPF आ आरो थगायबावनो नागिरनानै जोंखौ सिंजों सिं खंखायगासिनो दङ। आं बिनिखायनो हाग्रामा बिथांखौ थगायसुला होननानै बुंनो नागिरदों। जोंनि बे हालामनि MCLA जेम्स बिथांखौ थगायसुला होननानै बुंनो नागिरदों, मानोना जेम्सनि निसिमा बियाबनिनो सिङाव थानाय बिथांनिनो गामि सेरनि बिथांनिनो BCDCनि सिंनि राङिजरा गामिनि रावा खोब दुखुनांथाव बाथ्रा। राङिजरा गामियावहाय गासै 212 नखर दङ, बिनिनो 965 सुबुङा रायजो जायो। बे 965 212 नखरनि मानसिफोरा 1946 मायथाइनिफ्रायनो आलो गोजोनै बेवहाय रायजो जाबोदोंमोन। नाथाय भारत उदांस्रिनि सिगांनिफ्रायनो रायजो जाबोनाय बै राङिजरा गामिनि हाखौ बिथां जेम्सआ जेब्ला EM जानानै दंबाय दङमोन, बे समावनो राङिजराखौ 5 फेज जेब्ला इनक्लुसन खालामनाय जायो जोंनि नेशनेल पार्क मानासखौ, होनब्ला बे राङिजरा गामिखौ वाइल्ड लाइफ एबा नेशनेल पार्क मानासावहाय 2008 मायथाइयाव BPF नि दैदेननायाव सोसननाय जायो। जायनि जाहोनाव राङिजरा गामिनि रायजो राजाफ्रा हा मोननाय नङा, इयुनाव रायजो जानायनि लामाया खोमसि जाबाय होननानै बिखा सेवै सेवै दुखु फोरमायबाय थादोंमोन। नाथाय नोंथांमोना दा सिन्था खालामनो गोनांथि गैलिया। मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव राङिजरा गामिनि रायजोफोरनि हाखौ दिनै बावैसोनो जोंनि सरकारा राननानै होफिननायनि थाखाय थियारि जाबाय। आरो नोंथांमोननि बे हाखौ नेशनेल पार्कनिफ्राय जोङो मुक्त खालामनानै होनायनि थाखाय बावैसोनो हानि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ जोङो रानना होनो थाखाय थियारि जागासिनो दङ। जोंनि BTR हालामाव जेसेबां हा दङ बिनिनो 34% मानसिफोरा मियादि पाट्टा दङ। 35 लाखनि 34% जोंनि बे हालामनि मानसिफोराल' हा दंजायो। थांनाय 17 बोसोराव BPF आ बर'आनो जा अनाबर'आनो जा रावनोबो हा होनो नागिराखैमोन। আমাৰ BTR অঞ্চলত থকা সকলো অবড়ো জাতি জনগোষ্ঠী সকলে
যেতিয়া হাগ্ৰামায়ে ৰাজত্ব কৰি আছিল তেতিয়া সংকাত ভুগি আছিল আমি বিটিসি অঞ্চলত থাকি মাটিৰ অধিকাৰ পাম নে নাপাম ভাৰতীয় নাগৰিক হিচাপে আমি মৌলিক অধিকাৰ পাম নে নাপাম হসাকে হাগ্ৰামাৰ দিনত আমি পাবলৈ সক্ষম হোৱা নাছিলো যাৰ ফলত হাগ্ৰামাৰ বিৰুদ্ধে যিসকল নন বড়ো স্পিকিং কমিউনিটি সকল আছে এই সকলোৱে একগোট হৈ পেলাই হাগ্ৰামাৰ বিৰুদ্ধে থিয় দিলে আৰু অবড়ো ৰাজনৈতিক পাৰ্টি গঠন কৰিলে কিন্তু দুৰ্ভাগ্যজনক কথাটো আমি জানো হাগ্ৰামাই অবড়ো সকলক মাটি দিয়া নাছিল কেৱল মাত্ৰ অবড়ো নহয় বড়ো সকলকো মাটি দিয়া নাছিল যাৰ ফলত অবড়ো ৰাজনৈতিক পাৰ্টিটো জন্ম হ'ল আৰু হীৰা চৰণীয়াৰ নেতৃত্বত হীৰা চৰণীয়ে দুবাৰকে এমপিও হ'ল কিন্তু আটাইতকৈ চিন্তনীয় কথাটো হ'ল হাগ্ৰামাও মাটিটো দিব নোৱাৰিলে 17 বছৰে স্বয়ং হীৰা চৰণীয়াও এক খুঁটা মাটিও কোনো অবড়ো বা বড়ো সকলক মাটি দিব নোৱাৰিলে এতিয়া কথাটো হ'ল যি সময়ত হাগ্ৰামা ডাঙৰীয়া আৰু হীৰা চৰণীয়া ডাঙৰীয়াই सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन दिनै हारिया फैयै फैयै जोबस्रांनायनि लामायाव फैबाय राजखान्थिनि बाथ्रा लानानै मानसिफ्रा गावनि हारिखौ बोखावफ्लेजोबनो नागिरगासिनो दङ नंगौ आंबो सासे इउपिपिएल दोलोनि सासे सोद्रोमा नाथाय जोंनि जा मावथांखि बे मावथांखिया मालाबाबो राजखान्थिजों दागा फारला सुनाय बायदि जोंनि हारिखौ सुनो नागिरा बा बिटिआरआव थानाय रावबो जाति जनगोष्ठीखौ जोङो सुनो नागिराखै नोंथाङा थांनानै थायोब्लासो जोङो गुबुनखौबो थांनानै थानो होनो हायो बा गुबुना थांनानै थायोब्लासो जोंबो थांनानै थागोन जायखौ बड'फा इउएन ब्रह्मआ गावनि सानस्रिनि गेजेरजों थां आरो थांनानै थानो हो होननानै जोंनो मोन्थोरखौ फोरोंनानै गालांदों बेनिखायनो जेखि राजखान्थि हान्जायावनो थायाथों मानो मोनसे बाथ्राखौल' साननांगोन आं गावखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे गावनि जाति गावनि हालाम आरो गावनि रायजो गावनि हादोरखौ फोथांनायनि थाखाय खामानि मावनांगोन नाथाय जेखि राजखान्थि होननाय लोगो लोगोनो ओरैबायदि राजखान्थि हान्जायाव थानानै गावखौ गब्र होनाय हारिखौ गब्र होनाय हालामखौ गब्र होनाय आरो हादोरखौ गब्र होनायनि खामानिखौ जेन मावा बेखौ आङो सरकारनि जानानै आरो आंनि व्यक्तिनि नखरनि जानानै साफ्रोमखौबो गुरैयै खावलायहरबाय আজি হাজাৰ হাজাৰ প্ৰায় 2000 মানুহ আমাৰ ইউপিপিএল দলত যোগদান কৰিবলৈ আহিছে ইয়াৰ এটাই লক্ষ্য আমি 17 বছৰে শান্তি পোৱা নাছিলো সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আজি আমি শান্তি লভিবলৈ পাৰিছো সমন্বয় কৰিবলৈ পাৰিছো ঐক্যতাৰে বিটিআৰৰ উন্নতিৰ কাৰণে আমি কাম কৰিবলৈ সক্ষম হৈছো नंगौ अनलायनाय शान्ति खौसेथि थायोब्ला जोंखौ रावबो लाखिनो हाया जेसेबां गिदिर गिदिर ना थिमियानो फैयाथों नाफ्रा ना फिसा फिसाया खौसे जायोब्ला ना थिमिया मालाबाबो मन'नो हाया जों गावखौनो फिसा फिसा होननानै सानना लादोंब्लाबो जोङो खौसे जायोब्ला जेखि बिथिंनिफ्रायनो बारहुंखा फैयाथों मानो बे बारहुंखाखौ गसंथानानै जोङो बुखे हरनो हानायनि जोंहा गोहो दङ सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन गोबां बाथ्रा बुङा जों साफ्रोमबो मिथिखागौ फैगौ बर'दिन बोथोरनि आरो 2024 मायथाइनि गोदान बोसोरनि आंनि जानानै नखरनि जानानै जोंनि पार्टीनि जानानै आरो जोंनि सरकारनि जानानै साफ्रोमनोबो हामलाथि आरो खुलुमनाय हरनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों।